हाय लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दं? नोंथांमोनाथ' मोजाङै दं जानांगौ। नाथाय आं दिनै जोबोद गिदिर खैफोदाव गोग्लैदों। बे खैफोदनिफ्राय खुनुरुखुमसो बासायबोनाय जादों। नोंथांमोना नायलांदो, आं दिनै लोगोफोरजों हाग्रायाव मै होनो थांफादोंमोन लोगोफोर। नाथाय लोगोफ्रा आंखौ ओरैबायदि थगायनानै हारसिं गालांदों। नाथाय बेयाव जोबोद गिनायबो फैदों आंनाव। गिनायजों लोगोसे मासे जुनारा आंखौ खिबु खिबु होसोबोदों। नाथाय आंनाव सिखा गंसे दंखायो, नैबेनो सिखाया। बेखौ लानानै थाबाय थाबाय आङो नायथिं नायदिङो। नाथाय जुनारा आंनि खिबु उनावनो दंफैयो। बिराद नारा नाथा जालायनो गोनां जादों आं बे जुनारजों। नाथाय बे सिखा नङाबा आं थैखागौमोन दिनै। लोगोफ्राबोथ' आंखौ रावबो बासायनो फैखाया, गालांखादोंसो आंखौ आलादायैनो। दा नोंथांमोना नंखाय सानदोंबा जुनारखौबो नायनो हागोन। लाबोफादों आं बे जुनारखौ, हारसिंब्लाबो हमनानै लाबोथारदों आङो। नै जुनारा बेनो, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। जुनारा बेनो, एकदमबारे डेन्जार बियो, बारलाबायथारो गिलु फालुनो। जाखागोन आं बे जुनारखौ दिनै, नागारा। नोंथांमोना मा सानो? बेनोसै आरो।